खुलुमबाय नै जोंहा बैसागुखौ देग्लाय जाहैगोन नेपालावसो दा बेनि थाखायनो नै थांनो रेडि जाबाय नेपालाव बिराद गिदिर बैसागु प्रग्राम जागोन जाहैगोन देग्लाय BMW खौ लानानै थांसै जानाय नङा सिगाङावसो लानांसिगोन हिन्जावफोर थाफायबा नुवाखै बेसेबां माल लानांगौ आं हारसिं मोनबाय बे गानबाय जाबायबोमोन गैलामोन जोङो दिनैहाय आलिपुरदुवार डिस्ट्रिक्टनि साताली होननाय गामियाव थाहैगोन आंनि लोगो निरन्त बसुमतारी बिथाङा इजराइलाव थायो गावनि न'आव आलासि जानो लेंहरदों आरो गावथ' गैया अब्लाबो माने बियो खावलायदों आरो जोंनि न'आव फै आलासि जाफै होननानै दिनै जोङो हरसे थागोन मानो होनबा नै आंना हिन्जावा बन्द मोनदों नालाय बैसागुनि बेनि थाखायनो जोङो नेपालाव बैसागु जानो थांगासिनो दङ जोङो सौफैबाय वेस्ट बेंगलनि साताली गामियावहाय आलिपुरदुवार डिस्ट्रिक्ट जोंनि ब्रादार निरन्त बसुमतारीनि न' मा होनदों अनदला ना मा होनो बेयो निरन्त ब्रादारनि बिब' बियो आब' औ ओमफ्राय नै बाजैया जोंना बाजै ओमफ्राय बाजैनि फिसाजो आलासि जानो फैदों जों आलिपुरदुवार साताली मा सातालीथाय बियो पुर्ब साताली नर्थ साताली ओमफ्राय माख्रै होनोमोन ना ओंख्रिखौ मोख्रै बोर्दोनफ्रा बेंगलाव मोख्रै होनो ओंख्रिखौ जोंना आसामनि बोर्दोनफ्रा एसे डुप्लिकेट जालांबाय मिक्स जालांबाय ना रावा अरिजिनेल बोर्दोन रावखौ बेंगलावसो मोनो अमा बिदद नै दालि जहल बिराद गोथाव बियो नै बे नामखौ लाला सोरबा सोरबा बागदावगोन आरो सुवा जागोन आरो बे बेदरखौ जायोबा जों हले मानियालै सुवा सुथि मानिया जाखावो लोंखावो हजम जानो हानायखौनो जोङो जायो लोङो ना फ्राय लाबोलायबावबाय थेंक इउ जोलै आब' बेंगलनिखाय बाङालि स्टाइल नो ओंखाम जाखांनायनि उनाव मिस्टि दय रसगुल्ला गोदै होथारोना जाखांनायनि उनाव उदैया जायगा गैला ओरैबायदि जाबाय नै ना एवनायखौबो जाबाय जानानै एसे भुटान बेरायहैनोसै भुटानाव बेरायबायथ' दे औ बायनानै फैदो औ जोङो ओंखाम जाखांबाय बेनिफ्राय नै ब्रादारमोनखौ लोगो मोनबाय ब्रादारमोनहा बिराद मोजां खामानि मावगासिनो दं वेस्ट बेंगलाव स्पेसियेलि वेस्ट बेंगलनि बर'फोरनि थाखाय एनजिअ सालायोना ब्रादार मा नाम एनजिअनि नामा डुवर्स हिउमेनिटी आपलिफ्ट फाउन्डेसन टारगेटआ जाहैबाय जोंनि बे डुवर्सआवहाय जेरै सोरखारि स्किम्स जेरैहाय फिसा फिसा जे हेल्थ केयार जाहैबाय दा नोंनि वुमेनफोरनि इमप्लयमेन्टनि जोंनिहाय प्लास स्टुडेन्टफोरखौ जायना फरायनाया कमप्लिट जायाखै बिसोरनो एसे जब प्लेसमेन्ट जा नोंनि स्कलारशिप जाहैबाय दा ओरैनो गोदै गोदै स्किम्स जे हस्पिटालफोरनि डिसकाउन्ट जोंनि थ्रुयैहाय माने बेखौ जों थांखि लादों बे डुवर्सनि एरियायावहाय जों सोरखारि स्किम्सफोरखौहाय होनो हानायनि जोंनिया रायलायनो रोङा बियो WWEल' नायो ना सिनेमायाव खाट्रा आंना लोगोफ्रा दिनै जारौआ लाजिलायथारदों खानाया नुबाय बा बोरै देखायनाय जारौ खानाया आयौ नै बा न' सिबनो मोजां जासिगोन ना खानाया हासिब बायनांला बाजैमोनहा हासिब बायनांला थाथ'दो दे जों एसे बेरायना फैनो भुटान बर्डारसिम नोंथांमोनहा नुनो हादों नै बाहाय मेसपारा बेयो ब्रिटिश जुगनिनो साहा बागान दे नै बेयो साहा बागान गोजाजोब फुरा साहा बागानजोब आरो गोदो ब्रिटिश समनिनो बेनाबो स्ट'रिज दङ बेथ' बर' गामिसोमोन नालाय ओंखायनो मेसपारा गोदो ब्रिटिशफ्रा जेब्ला बाहाय फैनानै साहा बागान बानायदोंमोन अब्ला बे खाथि खालानि बे बर' गामिनि बर'फोरखौ बाहाय साहा बागानावहाय लेबार मावनो थिनदोंमोन जाहैदों बेनिफ्राय बर'फ्राथ' मालायनि आन्दाराव लेबार मावनानै जानो हाया मावसथे जों बर'फ्रा माला गोरिब गलाम जाथि नंदोंब्रा जोंलाय फिसा उन्दै जाथि नङा जों मालायनि आन्दाराव मावनानै जाग्रा नङा होननानै रागा जोंनानै फुरा माने ओरै आसामाव खारलांदों जाहैदों सोरबा सोरबा बे गामिखौ गारनानै दा बेनि नामावनो बे साहा बागानखौबो मेसपारा दोननाय जादों बेनिफ्राय ब्रिटिशफ्राथ' उफाय गैया खामानि मावनो
लेबारफोर नांगौ उरिसानिफ्राय बिहारनिफ्राय बे साहा बागानाव मावग्राफोरखौ लानानै फैनानै दोनफैदों आरो जोङो मेसपारा साहा बागानखौ नायखांबाय दा जोङो दावखोगासिनो दङ सुवापारा नोंथांमोनहा आरोबाव नै मोनसे साहा बागान नुबावबाय सुवापारा टि एस्टेट बेबो गोदोनिनो ब्रिटिश जुगनिनो ना ब्रिटिशफोर बानायनाय साहा बागान बेयो बे सुवापाराया मारै थादों बेनिबो मोनसे स्ट'रिज दङ गोदोहाय बे गामियावहाय माने लोमजानाय जादोंमोन जाहैदों बिदिनो कलेरा ना टिबि बेफोरबायदि माने फ्लेग ना बेफोरबायदि मोनसे बेमार जादोंमोन जाहैदों बेनिफ्राय गोदोनाथ' जोंना बर'फोरना खोमसि फोथायनाय मानो होनबा लेखा फरा गैयामोन नालाय बे गामियाव सुवा जादों बेनि थाखायनो बे गामिनि मानसिफ्रा लोमजादों थैदों बे गामिनिफ्रायबो खारजोबदों जाहैदों बर'फ्रा बेनिफ्राय बे गामिखौबो ब्रिटिशफ्रा साहा बागान खालामबाय दा सुवापारा नाम थानाया बेबायदि जादों आरो सुवापारा टि एस्टेटआव नै एसे फिसा बाजार दङ बोथोरा जोबोद मोजां दिनै आरामनो स्रां स्रां आरो अखा हागोदान ना हाद्रि गैया साफा नुथारदों सुवापारा बेबो जोमैया मिल्कि क्लाउड नुजेनहांबायबो गुफुर गुफुर जोमै बरियाखा बिराद मोजां ना गाइखेर दाखा बायदिथार जोमैया गुफुरनो भालो लागছে बाबु খুব ভালো অনেক ভালো লাগছে जोङो एसे आवगायलांबावसै साहाथिं दावखोथारगोन भुटान बर्डार मोनजासिम बयबो बाहाय बेरायनो फैयो आरो फट'बो खेबजायो नैबे गारियाबो लाखिदों फट' खेबजादों जोङो दावखोलांथारनोसै नै दालाङा ओरैबायदि फिसाना ओरैबायदि समायना जायगालै नै भुटान हाजो सेरावहाय ना नेपालिफोरनि गामि साहा बागानाव साहा बिलाइ खाखाना फैबाय नै लेबारफ्रा जोङो दावखोलांथारसिगोन वाव ओरैबायदि मोजां जायगायाव लाबोखाबाय आङो जोङो सुवापाराखौ दावखोयै सेन्ट्रेल दुवार्स टि एस्टेट मोनदों ओमफ्राय नै भुटान बर्डार एकदम खाथियावनो सफैबाय ओरैबायदि समायना ना साहा बागाननि गेजेराव गामिनि लामा बियो जोङो एकदम बर्डार सेरनि गामिसिम थांथारगोन आरो भुटाननि गामिखौबो नायनानै फैगोन नोंथांमोनहा माबायदि मोनखो बे जायगाखौ एसे कमेन्टआव लिरना हरदो एलबामफोर भिडिअ शुट खालामनो थाखाय ओरैबायदि मोजां जागोन आरो बे लकेसनखौ बारा मानसिफ्रानो मिन्थिया आसामनाथ' मिन्थिखायानो बेंगलनियाबो गोबां खम मानसिफ्रा मिन्थिया आरो बे सुवापारा टि एस्टेटखौ दावखोथारनानै सेन्ट्रेल दुवार टि एस्टेट बेहाय आरो नायदो नोंथांमोनहा नै नेपालि गामि मोनफैबाय नै साहा बागानखौ बारनानै भुटान बर्डार एकदम नांजाबनायनि गामि आरो बेयो दखान दंबावो नै गामि जोबथानाय बे भुटाननि न' नै केराम गेलेगासिनो दंथारो गारगोनदां ओरै इन्डिया जाबाय आरो नेपालिफोरनि गामि नै गय बागान जारौमोनाथ' फैफेराखैमोन दिनै फार्स्ट टाइम ना माबायदि मोनखो मोजां ना नोंहालाय माबायदि मोनखो मोजां ना भुटान बर्डारसिम फैबाय आरो जोङो गय बागान खि गय बागान ना नुबाय नै थांफिनसै जोङो दा जयगाव थांनो नागिरदों मोनसे गोदान लामाजों बेनो जाहैबाय सेन्ट्रेल दुवार टि एस्टेट बेनिफ्राय बिराद खाथि जाहैदों मोनसे दै बारनांगौ आंबो थांफेराखै नै जारौमोनहाबो थांफेराखै जों सोंदों आरो थांजायै जाहैदों जों दा थांनोसै आरो गोदान लामाखौबो नायलांसै साहा बागान गेजेर गेजेर खाथ्राखासो नै लामाया भुटान नै भुटान सिमेन्ट फेक्ट्रि दङ बेहाय बे फुरा सिमेन्ट फेक्ट्रि जोब ना भुटाननि सिमेन्ट फेक्ट्रि बेयो उखुन्दै खुग्लुंजोबनाय नै हाया खुखालागासिनो नै दैज्लाङावथ' हाया बेजों थांनो दा मेसेङाव दै गैया नालाय बारस'नो हायो आरो जायगाया फुरा खाथियावनो साहा बागाननि दै रोगाग्रा फुजा जादों नै फुजानि रेलि आदिबासिफोर खाना बाजाबे बाजबे ना दे बाजा
बे हाइवे गोदान ट्राकल' खानाय बेजों माल गारिखौ बेजों सोहैगोन बे ट्राकखौ मानो होनबा बै जयगावजोंथ' बिराद कनजास्टेड ना लामाया ओरैबायदि फिसा ओरैबायदि ट्राफिक जायो नालाय बेयो बाइपास बायदि जाबाय आरो बा नै लाइन थांनो हानाय नंलागोनलै बेसे गोजान थांनो मोनबावोथाय रिटार्न थांफिननायानो मोजांलै उफाय गैला नै रिटार्नसो थांफिननांसिगोन आङो ट्राक ड्राइभारनाव सोंदोंमोन ना ओरैबायदि लाइन आरो भुटानाव हाबनो थाखाय ट्राक लाइन लाबाय जोङो उफाय गैला थांफिननांसिगोन जोङो गिदिंफिननोसै बेनिफ्राय सातालियाव थांफिनसै मेंबाय दा बाबु मेङाखै जोङो नै साहा लोंनो दखानाव हाबबाय दा एसे बेरायना मेंबायना मोनाबो जाबाय आरो चिकेन क्रिस्पिबो दंबावो ना बेनिफ्राय नै कफि आरो नुडल्सबो दङ दे जादो बाबु ओमफ्राय बाबुआ ना जोनोमनिफ्रायनो खोमाया खोनायामोन नै बेयो अपारेसन खालामनानै मेसिन सोनायसो दा नैबे डिभाइसखौ गानोबा खोनायो आरो खोनाजोबखायोना दा बे सिङाव मेसिन दं दै बेहाय अपारेसन खालामनानै मेसिन सोनाय ओमफ्राय नैबे बे डिभाइसखौ गानो आरो बेयो जादो दे बाबु चिकेन नुडल्स बेनिफ्राय बेयो ललिपप ना मा बेलाय चिकेन ललिपप जाहैदों खदै गम नाङा नायनानै दे ललिपप होनो बेखौ ललिपप चिकेन